Love is not a crime, but the game of love is a crime. सपन कुमार ब्रह्म आदानि लिरनाय आं बर' सावथुननि मोननैसो हारि सिबियारि खोथा। Love is not a crime, but game of love is a crime. I hate this bloody game. मोजां मोननायखौ जाय खेला खालामो, मोजां मोननायनि मुङाव जाय बर' हारिखौ फानो, बिसोरखौ आं गावथारो। हारिनि गाज्रि बिजानुखौ आं फोजोबो, मानोना आं बर'। आंबोलाय थैनायनिफ्राय बहा गनो, सानसे आंबो थैखागोन। बेफोरबादि फिसा फिसौ खोथाजों आंखौ सिगिना मुलाम्फा गैया। जायनि मिजिङा गोथां बियो थैनो गियो, जायनि मिजिङा गोथै बियो थैनो गिया। आंबादि थैखानाय मानसिखौ नों मा बुथारनो? आं इन्डियान ल'नि हेंथा खामानि मावो जानो हागौ, नाथाय आं गावनि हारिनि हेंथा खामानि मावा। लै दाबुं, हिनजाव जानानै लै बुंनो नाङा, नुवाखैहायसो बुंनो नांगौ। हिनजावफ्रा लै बुङा, हायसो बुङो। बे हौवाफोरनि बुंग्रासो। नोंसोरनो बिमा बिफाफोरा खोन्थाया नामा? बाबा माने आफा नङा होनब्ला? औ, होनब्लालाय मानोथो बाबा होननांगौ? बाबायाथ' हारसानि सोदोबसो, बर'नि आफा बुंनांगौ। माहाजोनफ्रानो इंलिस मिडियामाव हगारजोबखायो फिसाफोरखौ, जोंहासो गोरिबफ्रा बर' मिडियामाव फरायो। आच्छा, आं एखनब्ला सानो बर'फ्रा एसे माहाजोन जाब्लानो गावनि गथ'फोरखौ इंलिस मिडियामाव फरायहोयो। बेबादिब्ला बर'फ्रा माहाजोन जाजोबोब्ला सोर फरायगोन बर' मिडियामखौ? बर' मिडियामखौ फोथांनोब्ला बर'फ्रा गोरिब जाजोबनायानो मोजां नामा? जेराव गोरिब सुबुंफोराल' बर' मिडियामाव फरायोब्ला? बर' हारिया थांनांगौब्ला बर' मिडियामा थांनांगोन, बेखौ बर' माहाजोनफ्रा साननाया मोजां। माहाजोनल' जानानै बयबो इंलिस मिडियामल' हगारजोबनानै बर' मिडियामा थैलांनानै लासै रावानो मिरु जिरु जानानै गोमालाङोब्ला बर' हारिया हारि हिसाबै बेसे गोबाव थांनानै थानो हागोन? बेखौ बर'नि थाखा फैसा गोनांफ्रा साननाया गाहाम। आंनिब्ला बर' माहाजोनफ्राबो गथ'फोरखौ बर' मिडियामाव लाहोनाया मोजां। नों आंखौ नेवसिदोंब्लाबो आं एसेबां दुखु जानाय नङामोन जुदि नों हारसा हौवानि अनगा बर' हौवाजों जुलि जानायमोनब्ला। गुबुन हारिजों जुलि जायै बर'नि सुबुं अनजिमाया खमायलांनाया बे सहायथाव नङा। बे बुहुमाव हादोरजों हादोर, हारिजों हारि, मानसिजों मानसि जायनो गोहो गोरासिन बेनो देरसिन, आरो जायनो देरसिन बेनो साबसिन। लोरबां मानसि, लोरबां हारि, लोरबां हादरा गोबाव थांना थानांगौआ बे बुहुमाव गोब्राब। गोरासिना लोरबांखौ एटेक खालामनाया बेयो मिथिंगानि नेम। बर' हारिया दासिमबो लोरबां अबस्थायाव दं। बेखौ गोरा खालामनांगौआ, बेखौ दैदेननांगौआ नोंसोरबादि माहाजोनफोरनिबो बिबान दङ। जोंनि जोलैया नोंसोरनि जोलै बादि सेलफिश नङा, जायजों मोनजानाय बेजोंनो लोगो जानाय। आं सोर? आं मानसि, आं सासे बर' मानसि, आं बर'। गावनि हारिनि मोजां खोथा सानो आं, सासे बर' जानानै। नों साननो हायाब्ला गुबुन साननायखौ नेहाथ साननो नाङा। आंनो सम हो, नाथाय जिरायनो थाखाय नङा। आंनो खाबु हो, नाथाय आंनि थाखाय नङा। हारिनि खामानि मावनो थाखाय। जाय हारियाव आं जिउ मोन्दों, बे हारिनो आं जिउ होगोन। बे हारियानो जाबाय गेदेमा बर' हारि। जै बर' हारिनि आं अराय सम मोजां मावगोन, मानोना आं बर'।